गामाखालि बोसोराव खुंनाय बादिनो देग्लायबो बे संकस बोराय दैसा सेराव बे हाबाफारिया जादों। देग्लाय सानथामनि हाबाफारिमोन। दिनै बिनि जोबथा सान बेवहाय गेवलां मेलनि हाबाफारिमोन। जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा नुजाथिफैनानै बे बेसेन गोसा बिबुंथि लाखिफैदों। बिथांजों लोगोसे UPPL दोलोनिनो आरो गुबुन सासे गाहाय नेहाथारि समनाथ नार्जारि आरो गुबुन गुबुन माखासे राजखान्थि दोलो जेरै BJPनि EM रेवरिया नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव नुजाथिफैदों आलासि महरै। जों जोबोद गोसो गुदुङै बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोनहा बे संकस खेराइयाव जारिमिन माबा मोनसे सुजुनो हायो नामा बेखौ बयनिबो हेफाजाब बिथांमोना खावलायदों आरो जों मिजिंथिदों रायजो राजा आइ आफा बयबो गोरों गोरा ज' जानानै बे संकसआव जारिमिनारि माबा मोनसे गोजोर गायसननायनि मोनसे हाबाफारि जों लानानै बेखौ जाफुंसार होनायाव आं सानदों बेवहाय बयबो मदद खालामगोन। दिनैनि बे गेवलां मेलाव बिसेस भाबै जारिमिनाव जि संकस खेराइनि बाथ्रा दं बेखौनो बेवहाय बुरखांनाय जादों। मैयानि जि सावरायमेल जादोंमोन बेवहायबो बे जारिमिनाव लिरनानै गालांनाय संकस खेराइनि बाथ्राखौनो बेवहाय रायखांनाय जादों। गमामायैनो बे संकस बोराय दैसा सेराव गोदोनि जारिमिनाव मुंख'नाय बादिनो गोदोनि राजा महाराजाफ्रा दावहायाव थांनायनि सिगां जेन' दावहायाव मोजाङै मोजां देरहासार जाफुङो बिनि थाखाय बेवहाय खेराइ होदों होननानै बेवहाय लिरनाय दं। थिग जोंबो दानि बे समाव जोंबो दुलाराय मुलुगनि बयबो गोजोननि थाखाय आरो बाथौ सिबियारि बर' रायजो राजा बयनिबो गाहामनि थाखाय जों बेवहाय दिनै खेराइ होबोदों आरो दिनै जोंहा दा मोनायाव खेराइ जागोन। बे खेराइनि गेजेरजोंनो जों सानदों मुलुगनि बयबो गोजोन थानायजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव जि गुलुं गुजुं जानाय सेरखाय बेरखाय जानाय एना एनि जानाय बे जोबस्रांगोन आरो बर'आ खौसेयै गोजौ थाखोआव जों जि मोनसे जारिमिन सुजुना गालांनाय गोदोनि जि बिथा बेखौ सोरजिनो हागोन। बेवहाय जों गमामायैनो बुंनांगोन बेवहाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादाव गोबां माखासे जिल्ला आफादफोर दङ। थिग बेबायदिनो जेरै कार्बि आंलं धेमाजि बिश्वनाथ बिदिनिफ्राय जागायनानै ओरै सोनाबहा बे गसाइगाव जिल्लासिम जोंनि गोबां जिल्ला दङ। बे गोबां जिल्लानिफ्राय जों जेराव 15 जन 20 जनल' फैबाबो जायो होननानै बुंनाय जादोंमोन नाथाय जों मिथिनायाव 30, 40, 50 गंसे जिल्लानिफ्रायनो फैदों। दिनै जों बुंनांगोन चिरां जिल्लानिफ्राय 100निबो बारा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय आं बयखौबो बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनायनि थाखाय आलासिजों लोगोसे गासैबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।